जास्ट ट्राइ खालामदों आरोना लोगोफोर, माबायदि जायो स्किनखौ देखायलांनो। जि गोरा जाखाबाय, मिनिनोबो हाला, गाबनोबो हाला। हालदै ओमफ्राय गाइखेर एसे होनानै लगायदोंमोन आरो गावनाया हामगोन होननानै साननानै। जायखिजाया नायदे, फाइनाल रिजाल्टआ हसा ना मिसा नोंथांनो देखायलांनो दे। रायलायनो हाला हाला जाबाय आं। जों गावबा गावनि स्किनखौ दसेबाबो सम दिहुननानै केयार लानांगौ। मानो होनबा नों जेसेनो केयार लागोन, एसेनो नोंनि स्किना बैसो जाजासिम मोजाङै थागोन बा बुरि जाजासिम मोजाङैनो थागोन। जों गुबुन जाथिफोरखौ नुयोना बिराद केयार लानाय, ओंखायनो बिसोरनि स्किनफोरा सिल सिल आरोना, सिख्ला रखमै थायो हाजार बैसो जाबाबो आरोना। नोंगोना नोङा फोरमायहर। ओमफ्राय दिनै आंथ' केयारखौनो लाबांखाया, थेवबाबो दिनैयो आङो न'आवनो बानायदों आरोना। बे जाहैबाय हालदै ओमफ्राय गाइखेर गोथां, बेखौ माने फोननायनायनि, मानो होनबा बिराद मोजां हालदैया जोंनि स्किननि थाखाय, आरो गाइखेराबोथ' मोजांखा, बेखौ बुंनांगौनि गोनांथि गैखाला। स' गथिखे आंनि रिजाल्टआ माबायदि ओंखारो नायदो नोंथांमोना। दिनै फार्स्ट टाइम आरोना बिदि फोननाया। ओमफ्राय नोंथांमोना ट्राइ खालामना नायगोन, आरो हयथ' नोंथांमोना अलरेडि फोनबायानो थाखायो, आंसो बांसिन मिथिखागौ खिजानि, आरो हयथ' सोरबा सासेया मिथियाबो जानो हागौ। स' बिनि थाखाय बे भिडिअआ दै। ओमफ्राय जायखिजाया नाय माबायदि जाखो। आलौदो होलायबाय एसे ज्रेम ज्रेमनो, माने बुरजा गावनायाव आलौदो खोना आरोना। नायथारनोसै माबायदि जायो रिजाल्टखौ, फाइनेल लुक। बेनो लोगोफोर फाइनेल लुक। जेबो देलायाखै, मोखां सुनानै फैदों। ओमफ्राय एसे स्मुथ मोनदों आरोना, एसे ग्ल' जादोंना, मोजां मोनदों। मोजाङानो बुस्थुआ, ओरैनो थगायाखै खोना मानसिफ्रा, माने ओरैनो होनाखै खोना आरोना। एबार एसे क्रिम आरि फोनबावनोसै, बेनि उनाव माबायदि जायो नायनो। हम रेमेडि खालामनायदोंमोन आरोना लोगोफोर, माने नेचारेल एकदम। स्किना फुरा माबा जाजोब्बायना आंना, ड्राइ जाजोबदोंना। मानो होनबा सान्दुं अखायाव जेब्लायबो ओंखारनांगौ जायो मोन्दांथि फाग्लिया। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों आइजो माहारिफोरनिसिम फंनैसो खोथा आंनि मोन्दांथि शेयार खालामनि आरोना। बेनोखि जों बर' आइजोफोरखौ बांसिनानो मावख्रुबनाय दांख्रुबनायजों गब'ना थानाय नुयो, गावखौ जोथोन लानो बावलांनायखौ नुनो मोनो, जायनि जाहोनाव उन्दै बैसोनियाबो बैसोगोरानि महर लायो आरोना। मालाबा समाव हयथ' सोरखौबा नटिस खालामफ्लांखादों खिजानिबा, आरो बे भिउवार्सनि गेजेराव सोरबाफोरबो जानो हागौ जे गाव खामानियाव मुखुब जानानै गावखौ केयार लानो बावलांनाय, हयथ' गावनि हासबेन्डनिख्रुइ माने गावखौहाय बैसोगोरासिन नुलांनाय बेबायदि जालांबाय खिजानि आरोना। जायखिजाया दसे सम दिहुननानैबाबो गावनि थाखाय केयार लालां बा गावखौ सेफ लाखि, अब्ला माने जेसेनो साफायै थागोन एसेनो गावबो स्ट्रं हिसाबै सिनायथि मोनगोन, नङा होमबा? बा गावबो गावनि फेसखौ नायनानै माबा मोनसे गोजोननाय मोनगोन। आरो माबाफोर जुदि गोरोन्थि जायो निमाहा बिनाय थाबाय। होमबा नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै, गोजोन्थों। देलायाखै आरो।